बिबारि लखि आयौ बाला थिमफुला नोङो नै माबा थिमफुला नायलाय आंना अमायानो माबा गोरैबो बेलथायनो रोंला ओरैबो बेलथायनो रोंला माबा गोरारा बथ'मरा बायदिसो जानानै थाबायहाय आया माथो राखांलायनायसो दङलै नोंना आया माथो जाखोब्रा हो माथो जाखो मानो इसेबां दावराव दावसिब्रा माबाहाय खोनादोंना दाथोरां आङो आंनि फांखा लखि सनानो आङो जोगोनार जाहोनो होननानै लाबोदोंमोन ओमफ्राय नै नायफैबाय माबा गोरारासो जाजोब्बायहाय गोरारा माने ए बिबारि मा जाहोमोनब्रा नोंलाय मा जाहोमोन हो फांखा लखि सनानो नोंनि फांखा लखि सनानो आंथ' जेबो जाहोआखै अफ्रिसो जाहोदोंमोन आङो ओमफ्राय गरमद्राय नालाय थुखैदोंमोन आङो फांखा सनाखौ एसे थान्दा जाथों होननानै माबा ओमफ्राय हनै माबा सिखारनो रोंला माबा दंफां मुरा बायदि गोरारासो जानानै दङ नै फांखा लखि सनाया आंना हाब बे लखि सनाखौलाय मानो बेफोरबायदि खालामनांगौब्रा नोंलाय जाम्बि जाम्बिनो मानोलाय सान्दुं गोसायावलाय मानो बेफोरबायदि मोजां मोजां खामानि मावथारनांगौ जाखो आयौ आंथ' गरम मोननायखायसो थुखैदोंमोन ना ओमफ्राय बेहायलाय मोजां खामानि मावनायखौलाय नोंहालाय माने मारै बेफोरबायदि उल्था फाल्था होनलायखो बाल नुबाय रायजोफोर हिनजावफोरा मेलेमानो हान्थुआवसो मार नामालै हो मेलेमानो हान्थुआवसो मार नामा आयौ जेबो खोथाखौनो बुजिया फाग्लाफ्रा नै माथो आंहाबो हिनजावनि जायगायाव हौवाफोरल' होनग्रा जालांथारबायलै एसे बाल'दा जाहाहाना नैबे थिमफुलायाबो ओंखायनो हौवाफोरजों थाबाय गैला माने हिनजाव होननाय सोदोबखौनो होननोनो बावग्रासो जालांबाय नामा बुजिमाराखै मोनथिमाराखै नोङो बिबारि माखौ मोनथियाखै थब्लं होनो बाल बुजिनो लाङासै आंहा ओमफ्राय नोंहालाय मानोलाय मना लालायलायनानै स्कुटिजोंलाय माहाय थांनो ओंखारखो है नारि जाथिफोरनो माबा हनै माइ गायनायाव गानग्रा दख'ना नांगौनो बेखौनो 200-300नि मोना बेखौनो बाजाराव लायनो नागिरदां मना लानो थाथ'दो दे ओमफ्राय नोंनि लखि सनाखौ आंनोबो 5 केजिसो दोन दे फोरानना दोनगोन आं आयौ बाला थिमफुला बेथ' जेबोखौनो खोन्थालाङासै लोमजाखोसो ना माखोसोहाय आंना फांखा लखि सनाया माथो मावलाबो मा होननानै बुंबावनो आङो खबराथ' बिराद गाज्रिलै बिबारि मोनथिबायना नों फिट रांनानै गोग्लैनाय नङाथ' सान्दुं गोसायाव मानोलाय गोग्लैलाबायनांगौ जाखो गोग्लैनाय नंमाराथ' है बिदि नङाहाय मा खोन्थाबानो जाबायना माबालै खोनादों बिबारि लखि सना फांखा सनाया ना रुंसारि जाबाय ओइ नै आं ओंखायनो सिगाङावनो होनखाथारदोंमोन हा मा नांनायनिथो इसिबां बुरजा अफ्रि जाहोनांगौब्रा फांखा लखि सनानोलाय नोङो हो आंहालाय थाब देरगोन होननानैसो जाहोदोंमोन दा ओमफ्राय आंलाय मा मिथिगौ फांखा लखि सनाया बिदि जागोन होननानै हे फांखा लखि सना आंखौ निमाहा होथारदो नोमाया नोंखौ माबा उल्था जाहोनानै रुंसारि जाहोबाय दिनै जाबायलै बिबारि लखि सना सिखारदो मालाय रुंसारि जाखाथारनायखौलाय माथो खालामनो हानो बिसिना जिउआनो बिदिनोखासै नालाय सोरबाबा बेफोरबायदिनो थांगोन सोरबाबा रुवाजों देजागोन सोरबाबा खदाजों देजागोन सोरबाबा लोमजानानै थैगोन सोरबाबा हार्ट एटेक जानानैबो थैगोन थैनांगौखौ रावबो हमथानो हाखायालै दे बिबारि लखि सना सिखारदोल' दे नोङो हेलौ औ आयै थांगासिनो गावहानो होनहरलायबाय मान्दे इलांसि माबा माबि मैगं लाबोफा होननानै गामिनिफ्राय ओमफ्राय बोरैथो हास्लाबनांगौब्रा मैयाबो आनैया खानानै हास्लाबाखैना फैनानैनो मोनाफैखादों जोङो आरो बहा दुब्लियाव मैगं खाहैनोब्रा मेंनानैलाय औ लांगोनलै लांगोन दे साम' एरख'नानै लांहोगोन आङो हेलै साम' फिसाखौबो लांगोन दे दोनथ' मा जाखो मा जानोसो होनदों खोथाखौनो खोनासङोब्रा जोंना आइया खोनाबायना माबा हनै मान्दे मैगं लांफानांगौनो इलांसि मैगं लांफानांगौनो बाजारावनो मेरला मोनोलै हजोंनिखौ जाया जाहैदों माथो होनबावनो मैगंआलाय एखे नङा जाहैबाय हजोंनियाबो मैगं नैबेनाबो मैगं नंनायालाय नंगौब्रा माबा सानसेखालि हनै माबा मैगं फानग्राफोरखौ ट्रेनावनो मा देखानाय नुदोंना
बै दिननिफ्रायनो जानो हायालै मिथिबायना माखौ माबाबाय थायो गोसोखांबाय थायो बियो आइया जोंना ओंखायनो नुबाय गामियाव फैबाथाय मैगंनो थफ्ला लाखांखायोलै जारलासो मोनबाय आं मा खालामनानै बिनि मुगैनायखौ खारहोनो हाबावगोन नै नोंहालाय मा सान्दुं गोसायावनो जिबौ दन्दाफोर बायदि रागाजों फैलायखो दन्दिदिनो रुजुदो आंखौ जिबौ दन्दाजों रुजुलाय हांगारजों रुजुलाय सिंखावरिजों रुजुलाय जिबौजों रुजुलाय गासैजोंबो रुजुथारदै नैबेखौ दाउखा दन्दिजोंबो रुजुदै नैबे गोसोम मन्दिखौ आरो नोंहालाय मा सान्दुं गोसायाव गोजांलायखोब्रा नोङो ओमफ्राय बाजै मानोथो एसेबां रागा जोंखोब्रा रागा जोंनो थादों आङो जेरावबो लाङाबाला आसरितसो मोनबाय आङो सिगां हाबा जानायनि सिगाङावबो जा गोदै होननानै बुंबाय माबा हनै गोसोलायनाय टाइमावबो हाबा जानायनि उनावबो होनबाय बे मोनसे खोथाखौनो रिपिट खालामफिनबाय थायो हा माथो होननानै दोनामोन नोंलाय बेरायहैनो थाखा फैसायानो गैलायलाङा आंनाव हा माजोंथो बेरायहैनोब्रा बुजिदोब्रा नैबे फिसाय गरिबखौबो माने बिसोरो बुजिबाय थानांगौ जाखो सिगां सिख्ला समायावबो न'खुसुंसेनि मानसिफोर लोगोफोर गासिबो उल्था गाज्रि होननानै बेरायनो लाङासै नोङो शिलंआव बेरायहैनो नागिरनायखौबो बेखौबो लानानै थाङासै हनै हाबानि उनावबो बेरायनो लांगोन होननानै बेखौबो लानानै थाङासै नोङो साननैसो हनै माबानानै माइ गायखांनानै थांगोन होनबाय बेखौबो गैया आरो उनावबो होनलायबाय हनै गथ'फोर लानानै गथ' लाखांनायनि उनाव गथ' देरोबा लानानै थांगोन होननानै ओमफ्राय हनै बेयावबो गैया माथो हनै फिसानि खिथुखौथ' खानानै बेरायनो ओंखारनोनो हाला हा बिब्दि होननानै सानबेसे आंखौ थगायनानै दोनबाय थानो सानदों नोंहा जाम्बि मोनथारदों नामा खियाव हरग्रा खिबुमासो सानखोना माखोनो आंखौ हाबाब बिमा खोनासंदोलै एसे मैयासो आङो मोनसिंनि माबाखौबो स्कुल डिसखौबो टिउसन डिसखौबो हैनानै फैदों हांसो मोनलाय लांबायलै आङो ओरैबा आरो मानो बेफोरबायदि खालामबाय थायोब्रा एसे बुजिदोब्रा आंखौबो नोंनो ना जागायजेन होग्राया सान्दुं गोसायाव मा फाग्ला होनाय जादोंहाय बेलाय आंलाय माला जागायजेननायखो मा जागायजेननायखो फिसाला स्कुला गनो टाइम जाबाय दे लायनानै फैयासै मानो दा सान्दुं गोसा थाबायबोलायगोन बेबो दसेबो थाथ'नो हाया दैज' खोनाया गैया बिफा जालाय एरैखा आयु माखौ इसिबां रागा जोंनो आंखोहाय ओइ राजकुमार मैगंखौ खानानै मनायाव सोबायमोनहाय आङो मा नांगौमोनथाय आंहालाय बावलायलांबायसोहाय नों खोन्थाबानो जाबायहाय माबा आनै थाइगिर फिथाइ हानैबानो जासिगोनलै थाइगिरखौ मोनबानो जासै थाइगिरजों अमाजों जायोना मायोनो बेखौबो होनहरगासिनो माथो होनबावनो आरो बे आइखौलाय आयु नङाथाय माथो र' गोमोस्रि मोनाव सोंहैनां बिसिनावसो थाइगिर बिफां दङमोन जारलालै माथो संसार जानायाबो महा जारलाल' नङा मोनथिबायना बिराद खस्थ'खा माब्लाबाथ' ओरैबायदि मोनोना आङो न'खराव साब्रैसो मानसि दङ रावबो आंनि खोथाखौनो खोनासङाब्रा सयथिबो बिमायाबो बिमाखासै हनै हिनजावाबो हिनजावसै थाङै थुङै फिसालायाबो जोनोम जानायनिफ्राय खोथाखौनो खोनासंनो नागिराब्रा मोनथिबायना माथ्र' बोरमाफ्राल' खोनासङो बायदि मोनो आङो बे खोनासंग्रा बोरमाखौबो नोंसो लांबावसिगोन मा जाबावनो दे जाव दानाबा होमबाथ' अबस्थाया खम जारलालाय नोंना बुंनांलाबाय मोनथिबायना ओइ मिस्टार गादामब्ला माने दंहासै धमखिदों नामा गहा धमखिदों आंनि धमखिखौ गियालै आङो मोनथिबायना नोंनि धमखिखौ गियाना मा होनदों नोङो साला सैमा बिगुर मानो ब्लेकमेल खालामनांगौ नो आंखौ हो मानो ब्लेकमेल खालामनांगौ माबायदि भिडिअ खालामनानै दोनखुमादों नोङो हो माबायदि भिडिअ खालामनानै दोनखुमादों मागोना नोंनाव रावबो रुमाव भाराथिया थानो फैयालै नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो फैया खोमा जोंसो बोरैबा आखलनानै फैनानै बोरैबा गाब्र' फैबाय नोंनाव मा बाबालाय हा फान सानानै दोनखानानै आंखौसो बाबा होनफ्लानो नागिरदों हा साला आखल गैयै मासे मोजां खोथा होनदोंलै गावनि आखलखौ नायदों नोङो हा गावनि आखलखौ नायदों आयना दंना गैयाब्रा नोंनाव न'आव आयना दंना गैया गावनि आखला थिग नङाबा मालायखौबो दाबुंलै मिथिबाय लहासिं माथो सि गोरा देखायबाय थादोंब्रा सान्दुं गोसायावलाय दानो जोगदा हरगारनो आङो फुटबल जोनाय बायदि देलाय जोलाय
बुं माबायदि भिडिअखौ माबा खालामनानै दोनदों नोङो? आंनि गोसो, आंनि जिउ, आंनि गोसो, आंनि सिमावा, आंनि गोसो, आंनि न'। नङा नों थांनो मोना आंसो लायगोन। बाजौथारदों नोङो। नों सामब्राम होगासिनो। नांलायनायखौ दोनथ'खाय नोंसोरो। ओमफ्राय आं हांसोनिसो मोनथारबाय। सासेया सासे लानानै फैबानो जायोना सानैनि गेजेराव। नों बेफोरबायदि हुदाखौनो गारमारला आरो। वारि, मानो गस्लाखौनो गाननो रोंला नोङो हो? हाबाब बिमा मारै गाननो गोसो जानोब्रा सयथिबो थांनानै गानफब जोमफब मास्क गाननानै मुजा गाननानै जुथा गाननानै फारसेनिफ्राय अपारसिन माबायाव हाबनांगौ जायो एफा खस्थ' गस्ला होनायखौ नुबानो गोबानो ओंखारलायग्रासो मोनबाय आङो बिमा। होनबाबो गानबानो जायो। मारैबा मारैबा नुयोहाय। आयै मा जाफैलायखो? आयै आफाया न'आव एसे लोमजानाय मोनदों आगैया खोन्थाहरदोंमोन। आङो न'आव सानैसो थांनानै फैनो नामा? होनबानो न'आव लोमजादों होनबानो थांथारनांगौ जाहैबाय। ओमफ्राय नोंनि न'खरखौलाय सोर नायगोन? बिमा नोंनो नायदो नामा? हा हनै बियायाबो लोमजादोंबालाय थांनानै एसे नायथोंसै। आइ फिसा नोमानि खोथाखौ गाज्रि दासानलै नोमाया बिदिनोखा गोदोनिफ्रायनो। दे थांनानै नोम्फाखौ एसे नायनानै फैबानो जाबाय दे। एसे साननै सानथामसो थानानै फैबानो जाबाय। आफा थांथ'ला नामा? आइया रागा जोंबालाय। नोमानि खोथाखौ जिंगा दासैलै फिसा नोमानि खोथाखौ जिंगा दासै नोमाया बिदिनोखा। थां दाबायदिनो लोमजानाया ओरैनो बिराद बोरैबा जायो। थांनानै नायबानो जाबाय बियाया माब्रै दङ। जागोन दे आफा। बे बिमाखौ मा होनबावनो आङो राखाव रासियानो जोबनो रोंला। हा मा खालामनो सानदों बे न'खरखौ बिमाया बेफोरबायदि खालामबाय थानानै बिहामजोनि सायाव बेफोरबायदि गोरा राव बाहायबाय थानानै।